आगस्टनि सिगां सीमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन। फैगौ 2024 इं मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जेरैखि जाया नाजागोन। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानस' आफादगिरि खोरोमदाव वारिया। नंगौ, बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बेन्दोंनि मोनद' दखराखौ लाफाना न'दुवार दखरा एबसुनि मावख'आव मावथिफारिया जथुम खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाना एबसुनि बानस' आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङा आफादगिरि बिथिंखौ जौगाहोनांगौनि गोबां मेहेरगोनां बाथ्रा बुंनायजों लोगोसे बुंथिबावदों आगस्ट दाननि सिगां सीमा बारायनायनि खामानिया जाफुंहोनाय जागोन। लोगोसे फैगौ 2024 इं मायथाइ बिटिआर गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जेरैखि जाया नाजागोन। बे हाबाफारियावनो आलासि महरै एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी बोसोनगिरि कुंक्रा सरगयारि बिथांमोनजों लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि आरो मिरुनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेवहाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायनायाव गासै बिश्वनाथ जिल्लानि मावथि हान्जाफोरनि जोङो बेवहाय मोनसे मावथिफारिया जथुम लादों। मानोना जोंहा गोदान दखरायाव आरो जिल्लायाव जों गोबां हाबाफारि रनसायनानै खामानि लायो। जोंनि संबिजिरारि गासै जि संबिजिरनि गोहो बादियै जोंनि दखरानि मावथिफ्राबो सांग्रांथि जानो गोनां थायो। बेखौ लाजोबनानै जोङो दिनै मोनसे सांग्रांथि मेल लादों आरो बिदिनो जेरै जोंहा थाखानाय मावथांखिफोर आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो बिदिनो समाजजों थानाय हिसाबै आथिखालाव सोमजिनाय गोदान समाजारि जेंना, समाज फोसाबनायनि थासारियाव आरो जोंनि जाथि बा बर' हारिनि माखासे जेंना जायफोरखौ लानानै जों बर' बिजोंनि सोलोंथाइनि खोथा आरो बिदिनो गुबुन दिनै फरायसाफोरनि मोजांनि थाखाय ओमफ्राय जायखौ फरायसाफ्रा खामानि मावथ'नाङा बा लानाङा, जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जेरै जों ड्राग्स लानाय, एलकहल, जौ जुवा बेफोर गासैनिफ्राय जेरै उदां जानांगौ बिनि एक्टिभिजम जि जोंनि मावथिफ्रा गोसो होसोमनानै मावनांगौ बिनि सायाव जों गासै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिल मिशनारिनि सायाव मा बुङो? जेरै बिटिआरखौ गारना बाहेरानि बर'फोरनि गेजेराव बायफ्लेनाय जादों, जेरै गुफुरनिसा ओनसोलनि बर'फ्रा बेहालि कन्स्टिटिउसनाव सोजादों। बेनि सोमोन्दै दिनै मोनसे डिलिमिटेसन आसामाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया ड्राफ्ट मोनसे एमएलए समष्टिखौ सोसन सब्र खालामना दाफ्रामनायनि मोनसे लिस्ट ओंखारबाय। एमपिआबो 14 ओंखारदों आरो 126टा एमएलएआवबो बिदिनो सोसन सब्र गामि वार्ड एबा गाव पन्सायत एरियाफोरनि माखासे गोदान एरियाफोर बबेबा समस्थियाव हाबसन जादों। दा बेखौ लानानै आसामाव डिलिमिटेसनाव इलेक्शन कमिशना 11 जुलाइसिम मोनसे क्लेम्स एन्ड अबजेक्शननि स्कप होदों आरो गुबुन जि इस्युस दङ बेजों दा बेरखांनाय जोंनि गुफुर हालामनिफ्राय लानानै आरो गुबुन ओनसोलावबो जोङो ट्राइबेल हिसाबै बर' हिसाबै जेराव जोंनि दाबिया बेनोमोन जे जेरै क'क्राझारखौ एसटि सिट लाखिफिनबाय जों बेखौ बरायदों। फारसेथिं जोंनि उदालगुरि ओनसोलाव माने बिटिआरनि दानि बै मोनबा जिल्लानि सिङाव 2 एमपि सिट जानांगौखौबो जों दाबि दोनदोंमोन। बेबो दा मोनसेल' जादों। फारसेथिंजाय जेराव जोंनि बर'फोर ट्राइबेलफोर दं बेखौ जेखि जाया मानो बबेबा मोनसे समस्थिजों दोननायाव जाहाथे ज' दोनजाबो, थुबुर दोनजाबनांगौ, सेरखाय बेरखाय खालामनाङा, बे जोंनि मोनसे उद्दिश्य। आरो दिनै जों नुदों ड्राफ्टआव एसे बेले बेजे फैबाय, जाय माने गुफुर हालामनि बर'फ्रा मेजरिटिया बेहालि समस्थियाव नांजाबफैदों। दा बेखौ लानानै जोङो बेहालिजों लोगोसे जोंनि दखरा जिफोर दं, जिल्ला जिफोर दं, जोङो बिश्वनाथ जिल्लाजों लोगो नांनानै दा जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाजों मिरु एबसुआ जोङो फिन बेबादि क्लेम्स एन्ड अबजेक्शन्सआव बाहागो लागोन, बे जोंनिफ्राय स्पष्ट। बाउन्डारि एक्सनारिया आगस्टनि सिगां फोसावनाय बाथ्रा बेसेबां सैथो? दिनै गभर्नमेन्ट अफ आसाम आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव बे मेन मोनसे क्लज 3 जों कमिशन दानानै जिहेतु बाउन्डारि एक्सपान्सननि खामानि मावदों। बियो जिहेतु डिलिमिटेसना नटिफिकेशन होनायनि उनाव दा थाद'नानै दङ। दा बे जोबनाय लोगो जाफिनगोन होननायनि खोथायावनो दिनै आसाम गभर्नमेन्टआबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो डिलिमिटेसनखौ आगस्ट दानाव फोजोबगोन गेजेराव। दा नंखायनो लोगो बे आगस्ट दानावनो जोंनि एरिया एक्सटेनसननि नटिफिकेशन जागोन, जायखौ लानानै 60 भिलेज बा 60टा गामिखौ CMआ 26 जानुवारियाव फोसावदोंमोन।
बेजों लोगोसे जि गामि आद्रा दंबावो जायखौ कमिसना रेकमेन्ड खालामनायनि लिस्टआव जमा दङ बेखौ लानानैसो बे नटिफिकेसन जागोन आरो बिदिनो भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं 6.3 दफानि बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया दासिमबो रोखा जाजोबाखै बिनि सायाव मा बुङो दिनै बिटिआर रेकर्डजोंनो आरो बे स्कुलनि बेलायाव भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना मोनसे आद्रा थानाय खामानि जागासिनो दा बेखौ लानानै आसाम गभर्नमेन्टआ मोनसे अर्डार होनाय जेखौ माने डाइरेक्टर अफ इडुकेसनजों आरो जिखिनि भेन्सार स्कुल दा दङ हाई स्कुलनिफ्राय लानानै एलपि एमइ दा बे गासिखौबो भेरिफाइ खालामनो थाखाय दानि जि मोनसे प्रसेस दा बेखौ 2 दाननि गेजेराव माखासे भेरिफिकेसननि रिपर्ट सरकारा जमा खालामगासिनो दङ आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा नोजोर लादों आरो जों आसा खालामो बेखौबो थाबैनो फोजोबनांगौ मानोना 2024 नि सिगां जे जोंनि बिटिआर रेकर्डखौ पुर्नंग भाबै मावफुंनायनि मोनसे कमिटमेन्ट दङ आरो बिनि सायाव जों नारसिनगोन आरो बेखौ जाहोनो थाखाय जों जेरैखि जाया नाजागोन मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो 19 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 99544 27791 आव थोंजों सुलाद